ओइ ओइ पुलिस, ओइ पुलिस, ओइ पुलिसफोर, र र र र र र हाखु दाखु हाखु दाखु हाखु दाखु मा खालामनाय जाखो माने हब ज्राव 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 होसोथारो एखेबारे। बाप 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 बांद्राय मोनथारबाय आं बे प्रमदनि आखलखौ। बाप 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 बांसिनसो जाबाय हनै थफि गोजा थफि खाखि थफि गोसोम मा जाखो बेलाय फाख्रा सिख्रा एखेबारे लावथिनि लावथि सिलायनि सिलाय। हा बे सादा बुसा बे पर्बत जरानि फाग्लि जरा पार्ट 2 पार्ट 1 ओरै बासबारि हेन थेन रायजोफोरखौ मा खालामनो नागिरखो फालाय? बाप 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 एसेजों जाया एनैजों जाया जाथ्राबा पुलिस होख्रेम थानसै होनाय जाखो ना मा जाखो बेलाय? एसे बांद्राय मोनबाय आं प्रमद बिथांनिखौ। रायजोफोर बेलासिनि बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिदों गासै BTR बासिनि रायजो राजानिसिम। आङो फैदों बे समावहाय थानो हाथाराखै आं फुंनि सानसुनि बेलासिनि बे पर्बजरानि जाथायखौ नायगासिनो। एखे फालो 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 एखमबा पुलिसा ज्राव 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 होसोयो सेन्देल थेन्देल बोजोबो रायजो राजाफोरना। गोदोनि बे आन्दलनखौ गोसोखांफिनबाय आं। ए पुलिसफोर होसोबा एखे सेन्देलबाबो जों जुथाबाबो जों लानानै खारनाय बायदि। हा बेखौथ' प्रमदनि दिनाव आं सानफेराखैमोन। दा रायजोफोर मोनसे मथामतखौ नोंथांमोनहाबो लाबोदो प्लिज। बे नङा जे कंग्रेसखाय गर्जना हारसिङै हब्राबाय थानांगौ, बे नङा जे सोरबा साफा सानैयाल' आदा दावरावमोनहा आदा पंकसमोनहा सोरबा BPF नि दैदेनगिरिफ्रा सोरबा मनजित मन्जिल बिथांमोनहा बा सोरबा मुनमुन बायद'मोनहाल' फैनानै बे फाग्लिजरा इसु बे 3600 बिगा आदानि EPCL नो होनो नागिरनाय हाखौ जोंल' बुंनांगौ बे नङाब्रा। जिबायदि जाथाया जागासिनो दं सानसेयाव बाद गैया। बिथांमोनहा टाइम लाइन होदोंमोन जे 15 थारिखआवनो फेनसिं बा बाबाबो पस्ट खुन्थिया सिमनानि खुन्थिया गायजोबजानांगौ। बेनिफ्राय बेसिम होबथानोसै जोङो, होबथानानै दाथ' दैज्लांनि खोथिया फुनांसिगौ बा खासिया गायनो रेडि खालामनांगौ, आलि खोनांगौ, ट्रेक्टर हालेवनांगौ, उमुख खालामनांगौ, बायदिसिना हाबाफारिनि हिसाब दंमोन रायजो राजाफ्रा। नाथाय ओरैबायदि खैफोदाव गोलैबाय, ओरैबायदि खैफोदाव गोलैबाय बे जालिया। पुलिसखौ बारानिफ्राय बारासो हरबाय, रायजो राजा गरिब दुखिया रायजो राजानि दायथ'आ बारानिफ्राय बारासो बांबाय। देग्लाय नुबाय जे प्रमदा बेबायदि जुदि पुलिस लानानै सानफ्रामबो साननि फुंनि हरनि दुम दाखाल खालामबाय थायोबा बिथांमोना देग्लाय दैज्लांनि आबादखौ मावनो हानाय नंला आरो मेसेङाव ओंखामा मोनजानाय नंला। दा बेखायनो रायजोफोर बाथ्रायाव मोनसे बुंनाय दङ जे जोंनि समाजा दुथां रोङै जाम्बा जाम्बिनि थाखाय बांद्राय धंस जाया होनदों, बांद्राय नस्थ' जाया। गोरों गोराया मिथिखा हसिखा जेब्ला सिरि थायो अब्लासो हादोरा बा समाजा बांसिन आद्रि जायो। दा नोंथांमोनहाबो बे पर्बजरानि आदानिनो EPDCL नो हा हगारनायनि दावहायाव बाहागो लानांसिगोन आरो मा। रायजो राजाफ्रा सानफ्रामबो जाय बर' बिमाफ्रा जाय बर' फिसाफ्रा दाउ बोरमा अमा मोसौ मोसाजों सानफ्रोमबो दिन थाङो, दा न'खौ गारनानै बिथांमोनहा पुलिसजों दावहा नांनो, पुलिसखौ होबथानो सिमा गायनायनिफ्राय खुन्थिया गायनायनिफ्राय सानफ्रोमबो फुंनिफ्राय दाउला गिसिरबानो नोंथांमोना भिडिअखौ फट'खौ नुबाय थाबाय। न'नि हाबाखौ सोर मावगोन? बे दाउसा फिसाफ्रा सिलाजों लांजासिगोन, नेवलाय गादारजों लांजासिगोन। उन्दै उन्दै गथ'फ्रा LP स्कुलाव थांनाय, बबेबा ME स्कुलाव थांनाय, हाइ स्कुलाव थांनाय, सोर ओंखाम संनानै जाहोहरखो? हा फिसाफ्रा बेबा मा जाखो? बे दावहाया सोरबा पर्बजरानि पार्टिकुलार बै 3600 बिगानि हानि बिगोमाफोरनिल' दावहा नङा। बे दावहाया साफ्रोमबो ट्राइबेल जनगस्थि गावनि हारि आरो थामोनथा आरो हाखौ अनग्रा सानसुमै रायजो राजाफोरनिसो दावहा। दा बेखायनो नोंथांमोना माबार माबारनो बे दावहा नांनायाव बे आन्दलनाव मदद होनांगोन। माबायदि मदद? नोंथांमोना व्यक्तिगत फैनानै बुंफैनो हायोबा बिथांमोननि जानानै जोबोद मोजां। आरो हायाब्लाबो नोंथांमोना गारि घराजों मालाबा फैयोब्ला थालिरफोर लाबोदो, आनारसफोर लाबोदो, हा सिरा थफ्ला गुर थफ्ला बुट सोमनायफोर लाबोदो, दै बथलफोर लाबोनानै बिथांमोननो होफैदो। बिथांमोना उखैबाय जाथारलिया, रानज्रिं खुनज्रिं जाजोब्बाय। आरो नुबावदोंसो, आं दहायनि भिडिअखौ नायबाय, सासे हिनजावा होनबाय मोनायावबो फैनानै सिगिफैग्रासो जाबाय जाहैदों। जबरजस्ति खालामथारबाय, हाथाय बाजाराव फैनो हालानो नोजोर होयो, बेखौ हमनांगौलै, बेखौ बुनांगौलै। दा प्रमदा मा खालामनो सानखो? मानो इसेबां हाखा दावरा? मा कमिटमेन्ट होबोआ नोंथाङालाय आदानिनोलाय? मा कमिटमेन्ट होबोआ नोंथाङालाय हिमन्त बिश्व शर्मानोलाय? जे 15 थारिखआवनो सिमाया गायजाथारनांगौ, उमुगावनो सिमाया गाय, बेथ' डेम'क्रेटिकनि मोनसे आयेन आब्रुथिखौ बारसिनायसो जाबाय। डेम'क्रेटिक गभर्नमेन्टआव रायजो राजायानो राजा। दा नोंथाङा रायजो राजानि खोथाखौ खोनासङाब्लानो पुलिस मिलिटारि लानानै दमन खालामनानै जबरदस्ति हाखौ सेनो नागिरनाया बे प्रमद बर'नि आखल नङा आं मिथिनायाव। बे इउपिपिएल नि दैदेनगिरिफोरनि आखल नङा। नोंथांमोना निस्सय सोरजोंबा एखेबारे बिराद गिदिरथार अब्लिगेसनाव थाबाय, सोरनोबा माबा मोनसे रादाय होबोदों खोमा, बेखायनो एखे जबरजस्ति। प्लिज, बे जाथावना खामानि नङा। आं मा खावलायनो सानदों, प्रमद बर'आ साननायफोरखौ आं सानदों, बिथाङा सानबाय खोमा आंथ' बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफोरखौ थिनहरबाय, आंथ' ट्राइबेल संघनि लिडारफोरखौ थिनहरबाय, आंथ' बर' समाजनि दैदेनगिरिफोरखौ थिनहरबाय, एबसुनि सेंग्राफ्रा थांबाय बुंबाय मानियाब्ला मा खालामनांगौ, होख्रेमदो स्रेम स्रेम प्लास्टिकनि गारला लावथिजों, गारला बेदै लावथिजों, बाब्रे बाब आन्दलनकारि पर्बजरा रायजो राजानि आखायाव दै बथल सिरा थफ्लानि अनगायै जेबो गैया, लावथिबो गैया। प्रमदनि सेनापति, हिमन्तनि सेनापति, आदानिनि सेनापतिफोरनाव लावथि दङ, सिलाय दङ, टियार गेस गावग्रा दङ, माबा माबि दङ। हा बिथांमोनजों जों बहा नांनो हानो? आदानिजोंखि जों नांनो हायो। दा बेखायनो गासै बर' रायजो राजाफ्रा, ट्राइबेल जनजातिफ्रा ज' जानानै बे पर्बजरानि आन्दलनकारिफोरजों लोगो लायाबा जों खिन्थु दावहायाव जेनबाय। प्रमदा सानदों खोमा कम्पानिखौ मानो नाङा, जोंनो बयनोबो नांगौ, बरजनोबो नांगौ। मोनफ्रोमबो आंनि प्रेस मिट भिडिअ बाइटआव आङो जोंनि बे बिटिआरआव कल कारखाना इन्डास्ट्रि गैया, बेखायनो जोंनि लाइमोनफ्रा काहा काहा तामिलनाडु, केरेला, बम्बाइ, दिल्ली थांनानै खामानि मावहैनांगौ जायो आरो फेमिलियाव जोबोद प्रब्लेम नुजाथियो। दा बेफोरनिफ्राय गोजान जानोबा आदानिनि इपिडिसिएल कम्पानिया जोंनो गोबां साख्रि होनो हागोन। आरे बाबा, आदानि खोथाखौ जों बोरै बिसास खालामनांगौ? प्रमद नोंथांनि खोथाखौ जों मानो बिसास खालामनो? रायजो राजाफ्राथ' मिथिगौ नोंथाङा आन्दलनकारि, एनडिबिनि जानानै सान्थि सुक्ति खालामदोंमोन, एनडिबिफोरखौ सख'जोबनांगौमोन, दिनै स' एनडिबिफ्रा दाबो जेलाव दङ। जों नोंखौ मानो फोथायनो? बे 50-60 बोसोर बड'फानि सिमां, स्ट्रागल, ट्रुथ एन्ड स्ट्रागल, दावहा जिरायथ'नाय आरो दावहा मोन्थोरजों दावहाखौ सालायलांबाय था। बड'फानि मोन्थोरजों नोङो सोलिनो होननाया दिनै हिमन्त बिश्व शर्माया नोंनि सिगाङावनो डिक्लेयार खालामबाय जे दिनैनिफ्राय बे बर' बुहुमाव आरो बड'लेण्ड बिनाय जानाय नंलिया होननानै। जों नोंखौ बोरै फोथायगोन? नोंनि बिटिआरनि दफाफोरा माबा मोनसे इमप्लिमेन्ट जाबाय नामा? जेबोआनो जायाखै। जों नोंखौ बोरै फोथायगोन? दा गोबां खारन दङ प्रमद नोंथांखौ फोथायैनि खारनफ्रा। दा बेखायनो नोंथांमोना दासरसोम। आं ओरै सानदों आरो मा रायजो राजाफोर, नोंथांमोनहा बयबो आंनि बे फिसा सुंद' भिडिअनि सायावहाय नोंथांमोना नोंथांमोननि अपिनियनखौ हो। आं बुंनाया थार ना आं बुंनाया नंखाय? जोङो सोरनि जानानै दावहा नांनांगौ? प्रमदनि जानानै बै रायजो राजाखौ बुसि बुसाबाबो सदबनानै आदानिनो 3600 बिगाखौ होनांगौ ना बै रायजो राजाफोरजों थाफानानै बे आदानिनि हेंथायै, प्रमदनि हेंथायै, हेमन्तनि हेंथायै दावहा नांनांगौ? नोंथांमोनाबो कमेन्टखौ होनांगोन। कमेन्टल' होनायजों जानाय नङा। आं मा सानदों आरो मा, जोंनि इउनिभार्सिटि आरो कलेजनि सानसुमैफ्रा, लेक्सारार प्रफेसारफ्रा, एनजिअनि दैदेनगिरिफ्रा बयबो ज' जानानै मोनसे सेमिनार लानांगौ इमिडियेटलि बे सप्तानि गेजेरावनो, जे बे एपिडिसिएल कम्पानिखौ बे पर्बजरा ओनसोलाव लाबोनाया मोजां जामारगोन ना गाज्रि जामारगोन? बे बेलेन ब्लकआव, बे 6 शेड्युल हायाव, जेराव ट्राइबेलनि अनगायै गुबुन नान ट्राइबेलनाव नामजारियानो जाया, जोङो आदानिनो होनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन? खारन खयथा कम्पानि फैगोन आरो खयथा कम्पानि थांगोन? गोदोबोथ' सालाखाथियावहाय आमेरिकानि मोनसे अगडेन होनाय कम्पानिया जेब्ला फैनो नागिरदोंमोन, गिलु बालु बे एबसुनि दैदेनगिरिफ्रानो होबथादों। नोंथाङाबो जुदि गभर्नमेन्टआव गैफायामोनब्ला दिनै निस्सय एबसुआनो होबथाग्रोगौमोनदां। बिपिएफआ लाबोमोनथाय मोजांबाबो गाज्रिबाबो बेनि बिरुद्धे नोंथांमोना गसंगौमोन। नाथाय दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियना गभर्नमेन्टजों थाफानायखाय, प्रमद गभर्नमेन्टनि पार्ट एन्ड पार्सेलखाय नोंथांमोनहा दिनै रायजो राजानि जानानै गसङाखिसै। आं जोबोद आसरित मोनबाय। अराय सम अल बड' स्टुडेन्ट इउनियना गोरिब दुखिया लान्सिथ' बन्सिथ' बर' रायजोनि रायजो राजानि थाखाय जानानै गसंग्राया दिनै नोंथांमोनहा सिगि सग'सो खालामहैबाय। जबर जस्ति हाखौ सेनानै आदानिनो होनो नागिरबाय, बेथ' साबजानाय जायाखिसै। दा बेखायनो इमिडियेटलि जोंनि सानसुमै बर' कमिउनिटिया, ट्राइबेल कमिउनिटिया इमिडियेटलि मोनसे सेमिनार लानांगौ। बे सेमिनार जों गुवारै सावरायगोन आरो we all will be accountable equally for good good and for bad bad. रायजो राजा नोंथांमोननो बे डिसिसनखौ हगारनाय जाबाय। नोंथांमोना बेनि सायाव इमिडियेटलि थाबैनो सानदो आरो मा मावनांगौ बेखौ थाबैनो सिन्था खालामदो। खुलुमबाय रायजो राजाखौ खनसेबाव।